mwdlipwr खालि सेंग्राफोरजों बेरायनायनि खोथा ओंखारगासिनो बेवहाय नोंसोरखौल' नुसै फेसबुक खुलिबानो खावब्ला खावब्लि माबा फुजानि ड्रेस बिहरनाय माबा दुर्गा फुजायाव सेंग्राफोरजों बेरायनाय लिंहरलायनाय एसेबां गोसो नोंसोर सेंग्राफोरजों बेरायनो दानि सेंग्राफोरा बिदि इदिल' खालामनो रोङो मोजां फट' लानो रोङा खामानि गैला सेंग्राफोरा खालि मालायनि फट' इदि खालामनो माबा खान्दा मालायनि खर'खौ बै आंनि खर'खौ इदि खालामनो बै सोना होदों आरो इदि खालामना होदों आंनि फट'खौ सोरबाया हामा गाज्रि इदिट खालामदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना गासै मोजाङै दं होननानै आंबो मोजाङैनो दङ। दिनै जोंनि आखायाव गोबां भिडिअ सफैदों बा वाट्सएपनि गेजेराव सफैदों। चिरां जिल्लानिफ्राय सफैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगाव ओनसोलाव मासे अमा थैनायखौ लामा सेरावनो गारना दोनदों। बे भिडिअखौ जोंनो हरदों सासे सुबुं हरदों वाट्सएपनि गेजेराव। दा बेखौनो जोङो नायग्रोगोन। माने बेबायदि गारना दोननाङा आरोना मा अमाया थैदों फबना दोनबानो जाबाय। अबेबा बारिफोराव फबलाबाय अबेबा दाखोर गारग्राफोराव फबहैलाबाय बेबायदि लामा जिङाव गारनाया मोजां जायाखै। दा बेखौ रायजो राजाफ्राबो दुखु मोननो जानांगौ आरो बे भिडिअखौ आंनो हरनाय जादों। अब्ला नोंथांमोना बे भिडिअखौ नायबानो जाबाय। आंबो नैबे मबाइलाव नायनि। फरेस्ट केम्पनि एसे सानजाजों ओरै कार्बन कम्पानि गेट खाथियाव ओरै काजलगाव थांबाय नैबे खाथियाव अमा बेमार गारना गालांदों। नै अमाया गुफुर जात फाग्ला मानसि थायोलै फाग्ला बे अमा थैनायखौलाय बोरै बिदि गारलाबायनांगौ जाखो फबना दोनबानो जायो। दाथ' बे जायगाया सेवगोन मोनामगोन बेमार जानाय जाय अमा गिदिर दं फाननानै लाखाजोबदो जायगाया सेवा सरि अमाया सेवगोन जायगा मोनामगोन। अमा मासे खासि गारजों दहाय गारख्लायना गालांदों। बे जाबाय काजलगावनि एसे सोनाबहा सिंदारिनि एसे सानजाहा कार्बन कम्पानि गेट सेरावनो बुस्थुआ दहाय गारनायखाय जेबो जाथ'वाखै दाबो न'सिम बांद्राय गैथ'वा माफा मानै दं। गिदिरथार अमाया ओरैनो मोजाङाव फानोब्ला 10,000 12,000नि दामावमोन जोंनि लकेल अमा मोनबा बिजों समानाव बे बेसेबां दाम आं बेखौ मिन्थिया। बेनोमोन अमायानो गामिखौ ना गामिखौनो जोंनि खाथिनिनो आंबो बांद्राय मिन्थिथ'वा। नैबे कार्बन कम्पानि जाबाय बेनिफ्राय ओंखारबाय आङो दा नैबे काजलगाव थांबाय। बङाइगाव साइडनिफ्राय फैयोब्ला लेफ्ट साइड सोनाबनिफ्राय फैनायमोन बेनिखायनो राइट साइडआव गारनानै गालांनाय सिंदारिनि सानजाहा बेयो। लोगोफोर नोंथांनाव नुबाय जानांगौ ओरैबायदि गाज्रि गोसो मानसि दं नङा होमबा लोगोफोर। बिसोर माबायदि खालामो गावसिना थैबाय मालायनिखौबो माने बुथारनो लुगैयो नङा होमबा लोगोफोर। दा बिसोरो एफाग्राब मोजां मानसिमोनब्ला बे मानो गारिजों गारलांनो लागा गारिजों फैदों जाहैबाय ओमफ्राय गारना थांदों जाहैबाय। दा बेखौ बे गारस्लायस्लाय अबेबा मोनसे जायगाफोराव गाज्रि जायगाफोराव फबबानो जायोमोन ना हाखर जावनानै बे बेसेबां टाइम लानोमोन बे आरो गारिनि थावाबो थांनाय नङामोन। ओरैबायदि आसरित मानसि थायो बिसोर माने अमा गोथैखौ बेहाय दोननानै माखासे साखाथिनि अमाफोरखौ बेहाय सन्देर जानो लुगैयो। दासान्दिथ' जोंनि बे आसामाव अमा बेमारनाया जागासिनो दङ अमा गोबां थैगासिनो दङ। दा बिसोर बेखौनो नोजोर लाखिनानै गुबुनाबो थैथों सानदों जानांगौ। अब्ला जों दा बेखौ सावरायला बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ। अब्ला जों दा सावरायगोन बिजनियाव माबा बिहरनायाव खरि बिहरनायाव आखाइ हमग्रा खरि बिहरदोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बेखौ बिहरनो सामब्राम दरनै फैदोंनो आसरित। दाखालिबो आं मोनसे मबाइल बिहरदोंमोन बेहा सेकेन्ड हेन्ड मबाइलसो फैदों। मबाइल गोदान बिहरदोंमोन आङो नाथाय सेकेन्ड हेन्ड मबाइल फैदों। ओमफ्राय आं बेखौ हरफिननानै आं दा डाइरेक्ट दखाननिफ्राय बायबाय। बे मबाइल गोदानमोन नाथाय बेखौ सेकेन्ड हेन्डखौसो आंनो हरदोंमोन। बेबायदिनो जायो अनलाइननि गेजेराव। दा आरो मोनसे आदाया सोराङाव फैदों सामब्राम मोनफैदोंनो सामब्राम दरनै मबाइल बिहरदोंमोन मबाइल नङा सरि खरि बिहरदोंमोन खरि बिहरनायाव सामब्राम दरनैसो सफैबाय। ओरैबायदि आसरित नङा होमबा लोगोफोर नायबानो जाबाय। नै बेबायदिनो चिरांनि बिजनि फानबारियाव नुजाथिदों मोनसे सोमोनांथाव जाथाय। महामुदुल इस्लामा फ्लिपकार्टनि गेजेरजों 1,499 रांनि अनलाइन पेमेन्ट होनानै अर्डार खालामदोंमोन गंसे घड़ी। नाथाय घड़ीनि सोलायै सफैदों दरनै सामब्राम गोजा। मा जाबावगोन लोगोफोर मा जाबावगोन बे बुहुमाव बायदि रोखोमनि मानसिफोर थायो। खरि गैयामोन खोमा बेखायनो सामब्रामखौनो हरबाय दरनै बेखौ पेकिं खालामबावदोंसो सामब्रामखौनो। दासान्दिथ' पाकिस्तानाव सामब्राम सेरसेयावनो 500 550 600 660 बा गोबां दाम आरोना माबायाव पाकिस्तानाव बे समाव। टमेट'आबो 600 ओमफ्राय सामब्रामाबो 600। दासान्दि पाकिस्तानाव गोबां दाम जागासिनो दङ।
बेबायदिनो जानांगौ बिसोर पाकिस्ताननिफ्राय हरदों जानांगौ दा बेखौ जों बुंनो हाला नाथाय जोंनि बे भारताव सामब्रामनि बेसेना एफाग्राब दाम नङा जोंनि बे भारताव आसामावथ' 30 राङाव मोनो अबेबा 35आव मोनो अबेबा 40आव मोनो नाथाय अबेबा गुबुन दाम बेबायदिनो आरोना बेसेना सोलाय सोल' जायो अबेबा रायजोआव बेसेन गोसा जायो अबेबा रायजोआव बेसेन खम जायो बेबायदिनो जायो नाथाय बेबायदि सामब्राम दरनि हरनाया लासिं सिं बाथ्रा बेबायदि खरि बिहरदोंमोन अनलाइननि गेजेरजों नाथाय सामब्रामसो मोनफैबाय बे मोनसे साननो गोनां आरो सोमोनांथावबो होनजायो बेखौ ना मा होनो लोगोफोर दा नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो बे अमा गारना दोननाय आरो लोगोसे बे खरिनि सायाव मा बुंनो सानो मा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो आंथ' बेखौनो बुंनो सानो बे मोजां जायाखै अब्ला लोगोफोर जाय बिथांमोना लाइक खालामगासिनो दं खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामगासिनो दं खालामबानो जाबाय जुदि खालामनो गोसो गैया दा खालाम गोजोन्थों एसेनोसै जय बर' आर्मि बेबायदिनो चिरांनि बिजनि फानबारियाव नुजाथिदों मोनसे सोमोनांथाव जाथाय महामुदुल इस्लामा फ्लिपकार्टनि गेजेरजों 1499 रांनि अनलाइन पेमेन्ट होनानै अर्डार खालामदोंमोन गंसे घड़ी नाथाय घड़ीनि सोलायै सफैदों दरनै सामब्राम गोजा